हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल BIKGK स्टाडियाव फिन खेबसेबाव बरायहरनाय जाबाय। लोगोफोर, दिनैनि स्ट'रिया जाबाय मोनसे सोमोनांथाव स्ट'रि। एक्चुअली जोबोर सोमोनांथाव, आसरित। नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबा मिथिना मोनगोन। एक्चुअली स्ट'रिया जाबाय सासे 70 बोसोरनि बोराय बिहावा गावनि असे 28 बोसोर बैसोनि बिहामजोखौनो हाबा लायो। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय। अब्ला थौदो लोगोफोर, स्ट'रिखौ जागायनोसै। लोगोफोर, स्ट'रिया जाबाय उत्तर प्रदेश रायजोनि मोनसे गरखपुर होननाय जायगानि। बै जायगायाव सासे 70 बोसोरनि बोराया गावनि असे बिधवा बिहामजोखौनो सिरि सिरि मन्दिराव लांखोमानानै हाबा लायो। जाय बोराया हाबा लादों बै बोरायनि मुङा कैलाश यादव। बिनि बैसोआ दायो 70 बोसोर। एक्चुअली कैलाश यादवनि असे हिन्जावा 12 बोसोर आगोलनो थैलांबायमोन। बिहा 7 फिसाज्ला दं। बै 7 फिसाज्लाफोरा जुलि जाखांजोब्बायमोन आरो जुलि जाखांना बिसोरो गावबा गाव नखर खुंनो हमो। अर्थात बिसोरो दरसे गामियावनो आलादा आलादा नखर दायो। कैलाश यादवनि 7 फिसाज्लानि गेजेराव 3 नाम्बार फिसाज्लानि जिउआ माबा जाहोनाव गोमायो। बिफानि बुंनाय बायदिब्ला बेराम जानानै जिउ गोमायो। फिसाज्ला थैखांनायनि उनाव कैलाशआ गावनि बिधवा बिहामजोजों गंसे न'यावनो थायोमोन। फिसाज्लाया थैखांनायनि बोसोरसेनि उनाव कैलाशआ बिधवा बिहामजोखौ गुबुन मोनसे गामियाव गोदान हौवा नायनानै हाबा हरो। नाथाय हाबा हरखांनायनि दान मोनथाम मोनब्रैसोनि उनावनो बियो बिहावनि न'आव फैफिनो। न'आव फैफिननायनि उनाव बिहावा फिन खेबसेबाव गुबुन दरसे गामियाव हाबा हरफिनो। बे खेबावबो बियो बिदिनो खालामो। बेबायदिनो बियो गले गले खेबथाम खालामो। कैलाशनि बिधवा बिहामजोआ 2 फिसाज्ला दं। सासेनि बैसोआ 7 बोसोर आरो सासेनिया 5 बोसोर। बिदिनो बिहामजोआ फैफिननानै बिहावनि न'आव थाफैनाया 3-4 बोसोर जाफैबायमोन। सानसेखालि बिसोरनि न' खाथिनि सासे मानसिया हरनि 10 बाजियाव कैलाशजों माबा इम्पर्टेन्ट खोथा रायज्लायनो होनना फैयो। बियो बिसानि न'आव फैनाय समाव बायजोआव जेबो सोरां गैयामोन, गासै खोमसिमोन। नाथाय न' सिङाव मोलेले साथिनि पहार नुनो मोनो। बियो बै पहारखौ इन्जुरनि गब्लंथिंजाय नुहुरदोंमोन। बियो बै गब्लंथिंजाय सिरि सिरि एसे खोमानानै नायहरखोमानो हमो। नायहरखोमानानै बियो ओरैबायदि मोनसे जाथाय नुयोदि जाय जाथायखौ नुनानै बियो आसरित जायो, सोमोनाङो। बियो जाथायखौ नुनानै सानो, आंलाय मा जाथाय नुफैखोलै दिनैलाय, हाबाब। अर्थात बिसोर बिहाव बिहामजो सानैबो नायजाथावै हालादाव जानानै दंमोन। बिहावा बिहामजोनि सायाव आरो बिहामजोआ बिहावनि सिं जानानै दंमोन। सानैबो लंथं जालायनानै दंमोन। बै सानखालि बै नखर खाथिनि मानसिया जेबो बुङालासैनो सिरि सिरि गावनि न'सिम फैफिननायसै। बिनि अखानायै बियो फिन खेबसेबाव बे हरनि 10 बाजियावनो आरोबाव थांफिननानै नायहैखोमायो। बैखालिबो बिसोर बिहाव बिहामजो सानैबो गोबाथुमलायनानै खुदुमलायबाय दंमोन। थिग बे समावनो बै नायहरखोमाग्राया बिसानि बारान्दायाव गोग्लैना थानाय प्लास्टिकनि बथलाव गाग्रोबफ्लांना लायो। बेनि आवाजखौ खोनानाय लोगो लोगो बिसोरो सांग्रां जानायसै। बथलाव गाफ्लांना लानाय लोगो लोगोनो बिबो गावनि न'सिम हाखु दाखु फैफिनो। बेनि उनाव बिसोर सानैया जोबोर गिनो हमो। गिनानै बिसोर सानैबो सावरायलायनो हमो। सावरायलायनायाव बिहावा बुङो, थौ गाबोन सानैबो मन्दिराव थांनानै हाबा लाहैनोसै। बिदि बुंनायाव बिहामजोआबो जागोन दे बुंनायसै। बिनि अखानायै बिसोर सोरांनाय लोगो लोगोनो गावसोरनि रावबो आलासि उलासि बाय बाहागिफोरखौ मिथिहोआलासिनो मन्दिराव थांखोमानानै सिरि सिरि हाबा लाहैयो। नाथाय सिरि सिरि हाबा लाहैना मा जानो, बिसोरो मन्दिराव हाबा लाहैनाय फट'आ बोरैबा ससियेल मिडियायाव भाइराल जायो। ससियेल मिडियायाव भाइराल जानाय लोगो लोगोनो बे खौराङा बिसोर गामि आरो बिसोरनि पुलिस थानासिमबो खौराङा सहैयो। मिडियानि रिपर्टारा थानायाव थानाय हेड कनस्टेबल, जायनि मुङा बदलगन्जमोन, बिथांनियाव सोंनायाव बिथाङा फोरमायो जे हाबा जानाय खौराङा भाइराल जागासिनो दं।
आरो फट'आव नुनानैबो मिथियो जे बिसोर सानैबो हाबा जालायदों होननानै। नाथाय दासिमबो जोंनि सेराव बिसोर सानैनि जेबो कमप्लेन फैथ'वाखै। जेब्लानो कमप्लेन फैयो आं नोंथांमोननो फोरमायगोन होनना हेड कनस्टेबोलआ बिदि बुङो। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।